बे समाव जोंहा बर'नि सासे बिर जोहोलाव हाग्रायाव थानानै हाथियार लानानै आलादा बड'लेण्ड सोरजिनो बिथाङा नांसोमनाय जोंनि NDBSनि आफादगिरि मानगोनां बिथां बिसावरायग्रा बिथांनिफ्राय जों दा मोनथिनानै लागोन बिथाङा मा जाहोनखौ लानानै सासे बर'नि फिसा जानानै मानो हाग्रायाव थाङामोन हाथियार लानानै बिथाङा बेसे गोबाव नाङामोन जों बेखौ बिथांनिफ्राय मोनथिगोन सार नोंथाङा मा जाहोनखौ लानानै हाथियार लानानै हाग्रायाव गावखौ हारिनि थाखाय बावसोमहैयामोन खुलुमबाय बुरलुंबुथुर रादाब नायगिरि बिथांमोननिसिम बे कुइसनखौ बा बेबायदि सावरायनो मोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिमबो गासै बुरलुंबुथुर रादाबनि जेसेबां रिपर्टार्सफोर दं आरो वर्कार्सफोर कमिटि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय जासिनाय थाबाय थ' बे मानो हाग्रायाव थांदों होननानै बुङोब्लाथ' बियो बिराद गोलाव स्ट'रि थ' जि हक जोंनि गेजेरावहाय बर'नि जेनाखि मोनसे जांख्रिथाय फैदोंमोन बर'नि गेजेराव जोंनि गेजेरावहाय मोनसे गावनि थामोनथाखौ लानानै गावनि मोन्थायखौ लानानै सोमावसारनाय बे बेलायाव थाखो बेबायदि जाबोबाय थादोंमोन थिग बेबायदि आंनि लाइफनि टाइमावबो थ' बेबायदि हिसाबै जोंनि गेजेरावहाय माखासे जेनाखि आलादा रायजो होननाय बेखौ सोमावसारबोनाय मोनसे हानजा NDB हिसाबै दङमोन थ' जेब्ला आं मेट्रिक पास जानायनि उनाव आंनि गामिया दांसिबारियाव बामोनगाव बे एटासआवनो ओमफ्राय जोंहा बिदा फंबाया टटेल बिब' बिनानाव गासैजों जों 8 जन आरो न'खराव थ' जि हक बे समाव जेब्ला आं मेट्रिक पास जायो बे समावहाय जों मोनसे बर'नि मुभमेन्टखौ फुल सुइं जों जाबोनायखौ नुदों थ' जि हक बेबायदि लोब्बा जों बेबायदि बारहावाजों फैनायलाय निसय जोंनि गोसोआवबो माबा मोनसे जे जोंनि बर'नि जेनाखि मोननांगौ दाबि दाबा बा मोन्थाय बा जों जेरैबायदि थांनानै थानांगौ जोंनि थाखाय सुबिदा गैया जेरैबायदि लामा सामा हस्पिटाल आरो जोंनि थाखाय जेनाखि थांनानै थानायनि बेनो जोबोर कठिनमोन दा बेफोरखौ लानानै सोमावसारबोनायनि बेलायाव जोंबो बेखौ सिन्था खालामबाय आरो जोङो BA पास जाखांनायनि उनाव आं मोनसे रिजिड डिसिसन लाबाय जे आंबो हारिनि थाखाय माबा मोनसे मावलांनो हागोन नामा बा मानसिनि उजिनायाथ' बयहाबो ओंथि दङ थ' निस्सय सोरबाया माबा मोनसे लामाखौ गालांनानै जारिमिन गालाङो सोरबाया माबा मोनसे रायजो राजानो मोजां मावनानै होलांनानै गावखौ गोजोननानै बे गावनि लाइफखौ फोजोबनानै थाङो बा आंबो बिदि मोनसे डिसिसन लाबाय जे जोंनि गेजेरावहाय मोनसे सोमावसारनाया दंमोन जों बुंनो थाङोब्ला NDBनि सोमावसारनाया बा NDBनि मबिलाइजआ गासै जोंनि बड'लेण्ड हालामाव जानानै दंमोन थिग बेबायदि हिसाबै आं NDBनि इन्सपिरेसन मोननानै आं मोनसे डिसिसन लाबाय जे आंबो भबिष्यताव माबा मोनसे हारिनि थाखाय दान होलांनो हायो नामा बा माबा मोनसे लामा होलांनो हायो नामा दा बे समाव आं नोंथांनिफ्राय गुसुङै मोनथिनो लुबैदों नोंथांमोना हाग्रायाव आर्मि पुलिसजों होसोजायो बेसेबां खस्थ' मोनदोंमोन जानाय लोंनायनिफ्राय थानाय उन्दुनायनिफ्राय बेखौ माने बे जोंनि मोनसे आनटल्ड स्ट'रि जों बेखौ फंसे रावजों बुंनानै फोजोबनो हाया फारसेनिफ्राय जोङो जानायनिफ्राय थायोब्ला जोङो स्केलाव जानांगौ जायो एसेयाव जानांगौ जायो गाबोन मा जागोन बेखौ सिन्था खालामनांगौ जायो ओमफ्राय पुलिस मिलिटारि जेनेबा उन्दुनाय समावहाय जोङो माबायदि गाग्लोबफैगोन ना मागोन बेखौहाय जोङो एलार्ट थानांगौ जायो लेवार्ड बा माबिखौथ' दा बुंसै बेजों जों जुजिनानैनो जों थांखानांगौ थ' बे हिसाबै बेयो जोंनिनो मोनसे पार्ट होननानै जों लायोमोन आरो थ' बेयो जोंनि मोनसे गिदिर मोनसे पार्ट आरो जों बेखौ सौसिलांनांगोन बेयो जोंनिनो मोनसे फ्रेन्ड्स जों बेनो मोनसे जोंनिनो बाहागो पार्ट आरो जोंनि बे मोनसे जोंनिनो लोगो दुखु दाहायानो जोंनि लोगो जों बेखौ बजबनानै बेजोंसो जों आवगायलाङोमोन आरो दा बे समाव जायखियानो जाया नोंथांमोनहा गोबाव बोसोर हाथियार लानानै नांनानै नोंथांमोनहा दिनै एग्रिमेन्ट खालामनानै दिनै मोनसे सिभिल ससाइटियाव फैनो हाबाय जायखियानो जादोला जों नोंथांनो खुब जों बर' फिसा हिसाबै जोंनि गोरबोनि अननायखौ बावदों दा जों बे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों नोंथांमोना जिथुखे 27 जानुवारियाव सान्ति सुक्तिनि एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर गोरोबथा बे समनि गोरोबथानि माखासे MOSफोरा दिनैसिम बेसेबां मावफुंजादों नोंथाङा बिनि सायाव फोरमायसै बे MOSनि बिथिङाव जोङो माखासे मावफुंजानायखौ जों खोनाबाय थादों बा माखासे जायखौ लानानै दलफोरा रंजाबाय थादों नंगौ कमिसनखौ दानानै जों 6 शेड्युलनि आन्दाराव बियो केबिनेट डिसिसन बा बेवहाय मोनसे बिल गैयैखौ जोङो नुदों ओमफ्राय
बाद बाखि जेनेबा हमनानै ला सेपारेट डाइरेक्टरेट जोंनिया जाहैबाय सेपारेट डाइरेक्टरेटमोन एन्ड आदार्स ट्राइब्स जों बेखौहाय दा नुबाय थ' बेखौहाय बे आवगुनिनो जेनेबा बेखौहाय जों नुबाय थादों बेखौहाय दा बिसोरो डिक्लेयार होनायखौ जों नुदों थ' जि हक जों माखासे बेनि सायावहाय जोङो माखासे सिन्था खालामदों जायफोरा सिगनेटरि जों बेखौ माखासे रिभिउ खालामनो हागोन नामा जों बेखौ सिन्था खालामलायदों जेखि जाया मानो जोंनि जेनोखि रिहेबिलिटेसन बेथ' लेट जादों आं दा बावैसोनि उनाव बुंगोन थ' माखासे जेनोखि दफाफोर बेखौ मावफुंनायखौ जोङो जास्ट माखासे पलिटिकेल माइलेज लांनायखौल'सो जोङो नुदों थ' बे हिसाबै ओंथि गोनाङै जागोन ना जाया जों बेखौ डाउट दङ सिन्था दङ जेरैहाय मोनसे बिदिब्ला नोंथाङा बुंनो सानदों नामा बे माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव कमिसनाव नोंथांमोना हाबाखै बेखौ बुंनो सानदों नामा बेखौ आं क्लियारलि बुंगोन खारन जों दाखालि बेखौबो रिभिउ माने मेम'रेन्डामाव जोङो होनाय जाबाय हम मिनिस्ट्रि जइन्ट डाइरेक्टर आरो जों एके मिश्रा स्पेसियेल डाइरेक्टर बेनि गेजेरजों जोङो हम मिनिस्ट्रिसिमनो बा प्राइम मिनिस्टारनिसिमबो जों मोनसे गोसोखां बिलाइ हरनाय जाबाय मेम'रेन्डाम थ' बे कमिसनावहाय जोङो गैया नंगौ एनडिबि हिसाबै जोंहा गैया जोंहा एनडिबि हिसाबै जोंखौ दाहोमोन जेनेबा जोंहा स्टेक हल्डार जोंहा पाब्लिक सापर्टार्सफोर दङ जोंहा बांसिन मथा मथि 75% जोंहा एबसुनिफ्रायबो सापर्टार्स दं आं बेखौ बुंगोन दिनैनि दिनाव थ' बे हिसाबै जोङो मोनसे लुबैदोंमोन मोजां जों मोनसे कमिसनखौ लुबैदों जाय जेरावहाय बयबो गोरोबनानै खालामो दा बे गोरोबनायखौ जों नुवाखै दा बेनिखायनो जों बेखौहाय रिभिउ खालामनांगौ होननानै जोङो हम मिनिस्ट्रिनिसिम जों गोसोखां बिलाइ होनाय जादों फार्स्ट अफ अल दा बिटिआरनि एग्रिमेन्ट बायदियै माखासे मावफुंथारनांगौ आयदाया नोंथांमोननि फिन सुंथानि आरो एक्स ग्रेसिया बेफोरनि सायाव मावनांगौ मानोना नोंथांमोना हाग्रायाव गोबाव सम बर' रायजो राजानि थाखाय नांसोमनानै दिनैसिमबो रिहेबिलिटेसननि नामाव थाइसेबो फैसा मोनाखै गतिके बे आयदानि सायाव बांसिन सरकारा गोसो होनांगौमोन मानोना फिन थांनानै थानायनि राहाखौ होनांगौमोन नोंथाङा बिनि सायाव बुंथिनो सानो नामा नंगौ जों गोबाव सोमावसारबाय नाथाय बिनि बान्थाखौ दा जोंनि गथ'फ्रा बा जोंनि केडार्सफ्रा मोननाय जायाखै बेखौ जोङो सरकारखौ थाबैनो नारसिनदों जेरै कमिसनखौ थाबै खालामनो हादों बा वाइ नट रिहेबिलिटेसनखौ खालामनो हाया खालामनांगोन थ' बेखौ जोङो दाख्लैबो मेम'रेन्डामाव नारसिनदों आरो रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ गोख्रोङैनो जों सावरायदों दा बिसोरो बिथांमोना गोख्रैनो खालामगोन होननानै बाथ्राखौ बुंदों खिन्थु माखासेया अलरेडि माखासे एकाउन्टफोराव माबानो स्टाइपेन्डफोर मोननाय जाहैबाय 6,000 थ' एनडिबि एस हिसाबै जों लेट होनाय जाबाय दा बेनिखायनो सरकारा जोंनि खामानिखौ बे कभिड-19नि जाउनाव आं बेखौ बुंगोन जे एसे खामानिया लेट जादों थ' दायो जों दाखालि दिल्लीयाव थांनायनिफ्राय बिराद स्पिड खालामगोन होनदों ओमफ्राय आरो जेनोखि जों लिस्ट होनाय जेसेबां लिस्ट होदों बेखौ सरकारा टटेलि नाजावजोबगोन आरो बेखौहाय मोननाय जागोन होननानै जोंनि जइन्ट डाइरेक्टर अफ हम एफेयार्सनि चैतन्य गार्गआ बेखौ क्लियारलि बुंदों आरो जों बेयाव गोजोननाय मोन्दों आरो जों सानदों जेनेबा थाबैनो हयथ' बेखौहाय थाब मावफुंगोन बेखौ जों आसा मिजिंथिनो हादों आरो दा बे समाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैयो थांनाय 6-7 अक्ट'बराव आसाम केबिनेटआव माखासे बिलखौ पास खालामलायनानै बिथांमोनहा इन्टारिम सरकार सालायनायनि खोथा बानसावनायखौ जों माखासे ससियेल मिडिया इलेक्ट्रनिक मिडियाफोरनि गेजेरजों नुनो मोन्दों गतिके सारा सासे सागानगिरि जानानै बिनि सायाव बाथ्रा फोरमायनो सानो नामा नंगौ बे बाथ्राया एकदम सैथो आंथ' सासे सागानगिरि आंबोथ' मिथिया थ' धीरेनाव सोंबाय बेबोथ' मिथिया थ' इन्टारिमा बबेनिफ्राय फैनो जों सावरायनाय समावहाय जों इन्टारिमखौनो मास प्रेसार खालामनानै जोङो सावरायदोंमोन जे जोंनो इन्टारिम नांगौ थ' बेवहाय हम मिनिस्ट्रि बा इन्डियान गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टनि गेजेरजों फोरमायबाय जे नोंथांमोननो इन्टारिम होनाय जानाय नङा दा बबेखौ आसा खालामनानै बबे पार्टिया इन्टारिम आसा खालामनो हागोन थ' जों बेखौ इलेक्सनसो जोंनो नांगौ होननानै जों मेम'रेन्डाम होनाय जादों जेनेबा हम मिनिस्ट्रियाव इलेक्सनखौ जोंनो मानो नांगौ मानोना जोंनो डेम'क्रेसि प्रेक्टिस नांगौ जोंनो बे डेम'क्रेसिया जों एलाइभ जानांगौ मानोना जोंहा गासैबो मडेल कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय इलेक्सनखौ थाबै खालामोब्ला बे जोबगोन जोंनो डेभेलपमेन्टआ फैफिनगोन दा जोंनि डेभेलपमेन्टआ बन्द जानानै दं दा बे हिसाबै जोङो इलेक्सनखौसो जोङो खालामनांगोन बाय डेम'क्रेसि सोर देरहायो देरहाया बे गावनि व्यक्तिगतनि खोथासै पार्टियाथ' गोबां पार्टि दङ जायानो पाब्लिकआ मोजां मोनगोन बेखौहाय सापर्ट खालामनानै देरहागोन थ' बे हिसाबै बेयाव इन्टारिम फैनाय बा सोरबा पार्टिया इन्टारिमनि थाखाय रंजाला सोलायनाय बेथ' ब्लाइन्डलि बायदि आं नुदों आरो थ' बे हिसाबै
बेखौनो मोननायखौ जों नुवाखै आरो बेबायदि जाथावखौ जों नुवाखै सोरबा केबिनेट डिसिसन बा बिदि जासिगोन होननानै बुङोब्ला एसे आसा थायोमोन बिदिबो गैया बेयो राजखान्थियारि मोनसे षड़यन्त्र नामा बिटिसि इलेक्सनाव सरकार बिटिसिआव सरकार दानायनि मोनसे षड़यन्त्र जानो हागौ नामा बेखौथ' जों बिदिनो हमनानै लादों बेयो मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र जागोन खारन जों गासै गामियाव मिथिदों जे दिन बे 7आव केबिनेट डिसिसन जादों बे समाव फुलि माने रेडिमोन आरो जेनेबा मडेल कड अफ कन्डाक्टखौ बोखारनानै इन्टारिम होसिगोन होननानै गोबां मानसिया बेबायदि बानसावलायनायनि गेजेरजों रंजानायनि फुर्तिनि माखासे ढौबो लाबोदोंमोन दा बेफोरबायदि ढौआ एकदम नंखाय जाय रायजो राजाखौ थगायगासिनो जों बेखौ नुदों दा जों एसे सिगनेटारि हिसाबै जों लाजिनांगौबो जादों आरो बे समाव जों बुंनो हायो जेराव 40टा समष्टि दंखायो बेयावथ' खुनु दिन इन्टारिम सरकार जानो हाया जुदि 60टा 60टा समष्टि बानायोब्ला अब्लासो बाव इन्टारिम सलायहैनो हायो बिनि सायाव माबा मोनसे सिमा निर्धारित थानांगोन अब्ला बे बिटिसिनि ना बिटिआरनि बे खोथाखौ बुंनो हायो बिनि सायाव नोंथाङा माबा फोरमायो नामा राइट खोथा बियो थ' बेखौ जुदि बिटिआरआ इमप्लिमेन्ट जानानै जुदि 60टा सिट जायोमोनब्ला बेबो प्रभिजन थानो हागौमोन हायामोन आं बेखौ क्लियारलि बुंनो हाया बे आलादा चेप्टार जागौमोन दा नोंथां होननाय बायदि बेयाव 40आनो कन्टिनिउवास दङ जेराव बे टार्म जोबनानै कभिड-19नि थाखायसो बियो बन्द जानानै दं बयबो मिथिगौ मुलुगनाङैनो बे बेमारा जादों बिनि थाखाय बेखौ गभर्नर जेब्ला जोंनि बिटिसिआ जोबो बिनि उनाव गभर्नर रुल होनाय जाबाय नंगौ गभर्नरनि दायित्व बेखौ बिटिसिखौ खुंफुंना होनांगौ 40टा सिटआव बिनि दायित्व थ' बे हिसाबै आरो दा जोंनि जेनाखि बिटिआर बेबो पार्लियामेन्ट बिल जायाखै दा केबिनेट डिसिसन जायालासे पार्लियामेन्ट बिल जायालासे बोरै गोदानै सृष्टि जानो बेयो मोनसे साननो गोनां आरो बे पलिटिकेल षड़यन्त्र पलिटिकेल माइलेज खालामनायनि मोनसे बियो बानसावनायमोन जों बेखौ नुदों दा बेनि थाखायनो जों बुंनो हायो जे बेवहाय खुनु इन्टारिमा फैनाय नङा आरो मोननाय नङा जों जायखौ आसा खालामदोंमोन बिदोंमोन दिल्लीयाव रायलायबाय थादोंमोन बेखौ सरकारा बेनि सायाव बिराद स्ट्रिक्टलि नोजोर होदों जे बे इन्टारिमा मोनखानाय नङा इट इज ए कन्टिनिउवास प्रसेस नोंथां होननाय बायदि 40टा सिटआवनो जेरै जाबाय थादों दा बे समाव नोंथांमोना दाख्लै 6 ना 7 थारिखआव दिल्लीयाव थांदोंमोन सागानगिरिफोरनि माखासे सागानगिरिफोरा खावसेयानो थांदों बे समाव नोंथांमोना एके मिश्राखौ लोगो हमनानै अमित शाह बिथांनिसिम आरो भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनिसिम गोसोखांलाइ गथायहोदों बे गोसोखांलाइयाव नोंथांमोना मा आयदाखौ लानानै गथायहैयामोन बेवहाय जों माने 12टा जों मोनसे पइन्टसखौ लानानै जों थांदों थ' गासै पइन्टसफोरखौ जा माखासे जों बुंजोबनो हानाय नंला जेखि जाया मानो जों सिन्था खालामदों गासैबो बे जेनाखि जोंनि बे एकर्डनि माखासे जों रायलायनांगौ दङ आरो इन्टेलेक्सुयेलफोरजों जों सावरायनानै माखासे पइन्टसफोरखौ जोङो लानाय जादों थ' बे हिसाबै बे जोंनि जेनाखि साननाय बेनो रायजो राजानि साननाय जेनाखि जों होदों बेनो रायजो राजानि डिमान्ड थ' जों एकर्ड खालामदोंबा रायजो राजानिनो एकर्डमोन बियो दा बे हिसाबै माखासेखौ रायलायलायनो डेम'क्रेसि हिसाबै बयहाबो मोन्थाय दं मेम'रेन्डाम होनायनि थाखाय बेखौ रायजो राजाबा भुल बुजिनो नाङा जों बेखौ सुद्रायनायनि जोंहा मोनसे समाबो दङ बयहाबो एमेन्डमेन्ट खालामनाय आरो बेनि उनावहाय माबा माबि गोदानै खालामफिननायथ' इन्डियान कनस्टिटिउसनावबो दंखायो हिसाबै बेखौहाय बयहाबो होनो मोन्थाय दं बेखायनो रायजो राजा बेखौ दस्रा लानो नाङा थ' जों माखासे गथ'फोरनि थांनानै थानायनि बा सेंग्राफोरनि थांनानै थानायखौ जोङो रोखा मोनैलाय दा बेखौ जोङो लिरनाय जादों रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ लादों गासैबो जेसेबांनाखि जोङो होदों नाम्बार्स बेखौहाय गभर्नमेन्टआ स्र'यै लानांगौ बेखौ जों बुंदों आरो केसनि सायाव हाइनास नन हाइनास बेवहाय खुनु बिजिरनाय थानो नाङा मोनसेयानो जोंनो जेनेरेल एमनास्टि जोंनो होनांगोन होननानै जों बुंदों आरो एक्स क्राइटेरिया बे जेनेबा हमनानै ला जेनाखि मुंख्लंफोरनि न'खरनि मानसिफोर बेफोरनो जोङो दा मानसियाथ' थैनानै थांबाय दा न'खरनो जों माबाफोर सुबिदा होनो हायो ना बेखौथ' प्रत्येक माबायावनो खालामखायो जेरै दावहानि उनावहाय जेनाखि माबा मार्टियार्स बेखौथ' सनमान होनायजों एसेब्लाबो होखानांगौ बेखौ जोङो डिमान्ड खालामदों आरो बे जोंनि टप मस्ट प्रायरिटि डिमान्ड आरो जों दहाय होननाय बायदि नोंथां होननाय बायदि जेरै इलेक्सन इन्टारिम मोनगोन बेखौ जोङो इलेक्सनसो जों बिदों जे इन्डियान गभर्नमेन्टआ बेखौहाय आसाम गभर्नमेन्टआव एसे टाच खालामनानै इलेक्सनखौ थाबै खालामनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों मानोना जों डेभेलपमेन्टआ टटेलि
बन्द जाबाय जोंनि जायगायाव रायजो राजाया जेसेबांनाखि सेभिंस दंमोन बेखौ जायै जायै दाना जिर' इभेन इण्डियाबो जुदि माइनासाव थांदोंब्ला जिडिपिआ जोंनि फेमिलिनि इनकामा मानो थाङा जानो बेफोरखौ नोजोर बोनानै जाहाथे थाब गभर्नमेन्ट खुंनानै जोङो मोजाङै गभर्नेन्स पाब्लिक गभर्नमेन्ट लाबोनो हायो जोङो बेखौ होनाय जादों ओमफ्राय जेनाखि दानि जेनाखि 1500 कौटि 1500 कौटि होननानै बुंदों बे 1500 कौटिखौ जोङो ओरैबायदि खालामदों बेखौहाय जोङो नट अनलि 3 जोंनियाथ' 3 बोसोरल' नालाय 500 5 into 3 15 दाना जोङो 3 बोसोर नङालासे जोंनो 10 बोसोर होनांगौ बेखौ बिटिआर एकर्डआ जाबायबा जोंनो 10 बोसोर होनांगौ जोंनो 500 कौटि 10 बोसोरबा बेसेबां जाहैगोन 5000 कौटि अब्ला जों बे 1500 कौटिया मोनसे रिम्स माबा माबि लुनायावनो बे जोबगोन बेखौ जों गिदिर होननानै लानो हाया माब्लाबाबो बियो जोंनि थाखाय थोजासे बेखौ जों बुंनो हाया बेखायनो गभर्नमेन्टआव जोङो रिक्वेस्ट खालामनायजों जों रिभिउ खालामनायजों जों बेखौ डिमान्ड खालामदों 10 बोसोराव जोङो गोबां जौगानांगौ दङ आन्दलनाव जोंहा गोबां डेमेज जाबाय माखासेया बिटिसि गभर्नमेन्टआ मावबाय थ' बिनि गेजेरजों बे ल'आ जोंनि थाखाय थोथावथाव नङा बेनि थाखायनो जोङो 10 बोसोरनि थाखाय 5000 कौटि जोंनो होनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामनाय जादों बे बिब्दिब्ला आं नोंथांनिफ्राय बिनिफ्रायनो मोनसे सोंथि खालामनो लुबैयो जाय समाव नोंथांमोना सान्थि सुक्तिनि सहि होदोंमोन बे समाव नोंथांमोना एफामानि सम मोनाखैमोन नामा एमअएसफोरनि सायाव नायबिजिरनो नंगौ बे खोथायाथ' एकदम सैथो आं बेखौ बुंबोबाय थादों आवगायनिफ्रायनो मिटिङावबो बुंबोबाय थादों खारन रम वाज नट बिल्ड इन ए डे मोनसे रम सिटि नोगोरखौ सानसेनो रावबो लुखाङाखै क'क्राझारखौबो सानसेजों क'क्राझार जाहोनो हायाखै दिनैनि जोंब्लाव माब्लाव क'क्राझारखौ थ' बेनिखायनो जोंनो सम नांगौ आंथ' हाग्रानिफ्राय फैबाय जेनाखि माइन'ट्सफोर बेफोरखौ फरायनांगौ सिन्था खालामनांगौ थायो एसे आं बिबायबो थादोंमोन सम नांगौ आंनो खिन्थु माखासे डिजाइन खालामनायनि थाखाय जोंहा नारसिन जानाय जाहैबाय दा बेनि थाखायनो बे ग्रिभेन्सेस नुजानाया बिदि जाहैबाय आरो दा बेनि थाखायनो जों माखासे रायजो राजाया दाहा थादों बे दाहाखौ जोङो फोरमायनांगौ दायथ'आ एसे सिगनेटरि हिसाबै आं साइन होबाय एसे सिगनेटरि हिसाबै बेखौ होफिननांगौ आंहा दायथ' दं जोंहा दा बे हिसाबै रायजो राजानि मतामतखौ लानानै जों दाखालि दिल्लीयाव 6 तारिखआव बेखौ हम मिनिस्ट्रियाव जों सागानगिरि 3 रन्जन दैमारि धीरेन आं साथामा मोनसे डेलिगेसन 7 जनिया जों थांनानै बेखौ हैनाय जादों दा बे समाव नोंथांमोननो माबायदि रेसपन्स होदों आरो नोंथांमोना सोरखौबा लोगो हमना सावरायनो मोनदोंमोन नामा गोसोखांलाय गथायनाय समाव बेखौ जोङो बिराद मोजां पजिटिभ लाइनाव जोङो सावरायनो हादों जेरैहाय बेवहाय सत्येन्द्र गार्ग दङ जइन्ट सेक्रेटारि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स आरो बे स्पेसियेल डाइरेक्टर इन्टेलिजेन्स बुरा आइबिनि बे एके मिश्रा बिसोर सानैजोंनो जों सावरायदों नाथाय बिथांमोना बुंदों दे नोंथांमोननि बे ग्रिभेन्सखौ जों सानैजोंनो माबाजोबनो हानाय नङा खिन्थु जोंहा मोनसे कमिटि दं बा हम एफेयार्स दङ जों जयै रायलायनानै नोंथांमोननि जेनाखि दाबि बेखौ जोङो मोजाङै रायलायनानै जोङो बेखौहाय मावफुंनायनि बेबस्थाखौ जोङो सिन्था खालामगोन होननानै जोंनो मोजां खोथा बुंहरदों दा बे समाव जोंहा नोंथांमोननि गोदोनिफ्रायनो बर' हारिनि सायाव माखासे नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ बावसोमबोनाय बिनि सायाव जोङो बे आयदाखौ दोनथ'नोसै दा फैनि जों नोंथाङा सासे BPFनि 13 नं चिरां दोआर समस्तिनि सासे बिजाथि जानानै बिटिसि बिसायख'थिखौ माब्लानि गेजेराव खुंफुंनायखौ नोंथाङा लुबैयो दा आंथ' जेसेबां हायो जेसेबां गोख्रैखौ आं लुबैदों नाथाय आं लुबैबाबोथ' जाया डिमान्डखौथ' जों बयबो खालामदों दिल्लीयावबो हैबाय आरो बेयावथ' नुबाय गासैबो जोंनि बड'लेण्ड हालामावनो गन्दगल बयबो इलेक्सन नांगौ गासै बर'ल' नङा गासै कमिउनिटियानो गासै अर्गानाइजेसनानो दिनै डिमान्ड खालामदों जों गार्जियानलेस फिल खालामदों हिसाबै थ' बे हिसाबै जोङो थाब बेखौनो जाजानायखौ लुबैदों खिन्थु सार जों खोनानो मोन्दों नैबे डिसेम्बरनि 1 उइकआव जासिगोन होननानै घोषणा होबाय होननानै जों खोनानो मोन्दों बियो जोबोर मोजां दाख्लि चिफ मिनिस्टाराबो बुंदों केबिनेट डिसिसननि उनावनो बिथांमोना बिथाङा मोनसे फोसावदों जे डिसेम्बरनि 1 उइकआवनो जागोन होननानैहाय बेखौहाय फोसावदों आरो फारसेथिं बिहारनि इलेक्सनाबो नै जागोन बे हिसाबै बे नर्मसै जेरैबायदि फाथिदों बेबायदिनो जोङो खुंफुंनायखौ लागोन बा जों बेखौ आसा खालामदों बिथांमोना बेयो निश्चय थाबैनो खुंगोन हयथ' बिनि सिगांबो जानो हागौ डिसेम्बरनि सिगांबो जानो हागौ जुदि कभिड-19आ हेमन्त बिश्व शर्मा फाइनान्स मिनिस्टारा बिथाङा बुंदों जे 30 सिमा
आवगायाव बुंदोंमोन बिसिमा जानायनि सम्भाबना गैया खिन्थु बे पेन्डेमिक डिजिजआ सोलायबाय थायो हयथ' गाबोन अखानाय हयथ' मोजां सम जाबाय बिथाङा डिक्लेयार खालामगोन अब्लाबो बे डिसेम्बर फार्स्ट उइकखौ बिथांमोना मोनसे टारगेट पइन्टखौ लाथारखाबाय बेखौ जों मिन्थिनो मोन्दों दा बे समाव बिटिसि हालामाव फैगौ बिसायख'थिखौ लानानै माखासे दुंहाव थासारिया नुजाथिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बे समाव नोंथाङा सासे बिजाथि जानानै आरो बर'नि सासे गेदेमा जानानै माबायदि रायजोफोरा माबायदि आखल बाहायनायखौ नोंथाङा लुबैयो एस ए डेम'क्रेसि आं डेम'क्रेसिखौ प्रेक्टिस खालामजानो लुबैयो बयहाबो मोन्थाय दङ थ' बेवहाय इलेक्सना दिनै फैगोन थांगोन थ' रायजो राजाया बेखौ लानानै दुंहाव बारहावा सृष्टि खालामजानायखौ जों बायो थ' बयबो पलिटिकेल राइट्स बयहाबो भट होनायनि मोन्थाय दं हिसाबै जों पिसफुल डेम'क्रेसि बा मोजाङै भट जानायखौ जों लुबैयो दावराव दावसिजों मोनसे जेंनाखौ फोजोबनो हाया होननानै जोंनो जेनेबा अस्त्रखौ गारनानै फैबायबा आं बेखौ फोथायो दा जेनेबा पिसफुल मिन्सजों मोजाङै मोजां बिबेकजों मोजां भट जाजानायखौ आं लुबैयो खारन आं मोनसे आइडिअलजिनिफ्राय गोदान आइडिअलजियाव हाबनाय मानसि आं पिसखौ लुबैयो हान्थिखौ लुबैयो दा बे हिसाबै ससाइटियावबो सान्थिजोंहाय जोङो संसार जानायखौ जोंनि समाजखौ जोंनि जौगाहोनायखौ जोङो लुबैयो सान्थि थायोब्लासो जौगानाया फैयो दा बेखौ आं फोथायबाय गोदान आइडिअलजिनिफ्राय गोदान आइडिअलजियाव जोङो फैदों हिसाबै इलेक्सना एकदम बेयाव दावराव दावसि गैयाजासे जाजानायखौ आं लुबैयो आरो आं खावलायगोन रायजो राजाखौबो जाहाथे बेबायदि दावराव दावसि खालामा बेखौ आं खावलायगोन दा आं बे समाव मोनसे सोंजाथावा आं मिथिला खिन्थु सोंनो लुबैनायलाय नोंथाङाबो सासे गेदेमा जानानै बिनि सायाव फिननायखौ होनो हागोन आं सान्दों दा जोंहा बिटिसिखौ लानानै मोनसे जोंनाव गिखांनाय फैयो बे बिटिसि बिसायख'थिनि उनावहाय जुदि बिजेपि सरकार फैयोब्ला जोंनि बर'नि इयुना बा बिटिसिनि इयुना बा दा सोलिबाय थानाय बिटिआरनि इयुना माबा मोनसे गाज्रि अबस्थायाव थांनो हागौ नामा जुदि बिजेपि सरकार फैयोब्ला बे जेनेबा बिटिसिआव बा बिटिसिआवथ' बिजेपि सासन खालामनो हागोन बेथ' नङा बेखौहाय जों आवगायनिफ्रायबो नुबोबाय बा जाखिनि बड'लेण्ड हालामाव रायजो जाबोदों बिथांमोना नुबोबाय दिनैहाय 15 बोसोर जाबाय बिपिएफआनो सासन खालामदों एबारावबो जेनेबा बिजेपिआ फैनो हानायनि खुनु माबाखौनो नुवा थ' बेवहाय बिजेपि सासन खालामब्ला मा जागोन बेखौ बयबो सिन्थायाथ' थादों दङ थ' अब्लाबो जेनेबा हमनानै ला बिजेपिआ जाहैबाय नेसनेल माबा पार्टि दा बे हिसाबै बिसोर नेसनेल पार्टिखौ बिसोरो सिन्था खालामो नो डाउट आं बिजेपिखौ गाज्रि होना थ' बिजेपिखौ आं गाज्रि होना मानो बयहाबो पार्टिहा मोजां सान्थौखौ लानानैसो पार्टि दायो थ' बे हिसाबै बेयावहाय बिसोरनि जेनाखि आइडिअलजि थांखिफोर दं इट इज नट एप्लिकेबल इन बिटिसि जोंनि बिटिसिआव एप्लिकेबल नङा खारन रिजिनेल पार्टियासो बे जायगानि समस्याखौ बुजियो आरो बे समस्याखौ सुफुंनो हागोन जोंनि रिजिनेल पार्टियाल' दा बेनिखायनो जों नुबाय खुब खम बिजेपि पार्टिनि माबा केन्डिडेट होनाया आरो देरहानायबो नङा जों बेखौ नुदों दा बे हिसाबै रायजो राजाया बेखौहाय एसे लाइट लानाया गोनांथि दं आं बेखौ सानो थ' फैनाय नङा बिजेपिआ माब्लाबाबो फैनो हानायनि खोथायानो गैखाया थ' जोंनो रिजिनेल पार्टि नांगौ जाय जोंनि जेनाखि दाबि दाबा खालामनानै जों जेनाखि न'खौ दा लुदों बे न' लुनाया जोंनि रायजो राजानि बावसोमनायजोंसो जों मोनफा स्टेपजों जों फैनाय दा बेखौहाय रिजिनेल पार्टियासो बुजिगोन आरो नेसनेल पार्टिया बुजिनाय नङा जेखि जाया आं बिसोरनि बिथांखिया मोजाङैनो दङ आं बेखौ बुंगोन अब्लाबो जोंनि रिजनाव रायजोफोरा मा सानो बेखौथ' मिथिला खिन्थु बांसिन सान्थौगिरिफोरानो बुंसोलायदों बिथांमोना नेसनेल पार्टिया दिल्लीनिफ्रायसो रिमट जायो गतिके नोंथां बुंनाय बायदिनो बे हालामनि समस्याखौ रिजिनेल पार्टिफोरासो नुयो बिसोरसो बिनि सायाव इनिसियेटिभ लायो गतिके आरो बिसोरनि मथ'आनो बेनो वान नेसन वान धर्म मोनसेल' बिन्दोजों बिथांमोना खारबाय थायो स' बेखायनो जों रायजो राजाफोरा बेयाव एसे एलार्ट बा साग्रिद जानाया मोजां होननानै नोंथाङा सानो नामा थ' एसे माबा हिसाबै दा जेखौ नुबोदों दा बेखौहाय जों सिन्था खालामोब्ला नंगौ थारैनो बेखौहाय रायजो राजाया एसे सांग्रांथि जानाया दङ गोनांथि दङ आं बेखौहाय सिन्था खालामो थ' जि हक बेयो जाहैबाय मोनसे डेम'क्रेसि जाया रिजननि हालामनि बा बेखौ जौगानायनिखौ सिन्था खालामो बेयो निस्सय रिजनाव नांथाबनानै थागोन जायहा जुदि बेखौ सिन्था खालामा बियो आलादायै बियो सिन्था खालामगोन थ' जेखि जाया मानो जोंनि जेनाखि
डेभेलपमेन्ट खालामबोदों थ' रिजनाव जोङो मोनसे रिजनेल पार्टि दानानैसो जोङो मोनसे अजन फारला माने सोर फारला बायदि जानानै जों सुनानै जोङो जौगाबोदों बेखौ जों नुदों आरो थ' फारफ्रोमबो जोङो गथा जानो हादों बे हिसाबै दाबो जोङो जुदि गथायै जानो हायोब्ला निस्सय जोङो मोजां जौगाथायखौ लाबोगोन आरो जोङो मोनसे फेक्टर जागोन बे दा बे समाव आं नोंथांनियाव जोबथि सोंथि सोंनो सानदों नोंथाङा जिथुके सासे BPFनि 13 नं चिरां दुवारनि सासे बिजाथि बे समाव नोंथाङा चिरां दुवाराव देरहागोना बेसेबां आसाबादि आरो फैगौ BTC बिसायख'थिनि उनावहाय BTC आव बा BTR आव बबे पार्टिया सरकार दागोनखौ नोंथाङा आसा खालामो बे केन्डिडेट हिसाबै बयहाबो आसाथ' थायो जेखि जाया मानो आं जेसेबां हार्ड लेबार खालामदों आरो जेसेबां रायजो राजाजोंहाय आं दर टु दर थांनानै रायलायदों समस्याखौ बेनि गेजेराव आं बिराद मोजां पजिटिभखौनो मोनदों जेरैहाय जोङो जेनोखि आसा दङ बे आसा बायदि आंनि आसा बायदि जादों बायदिखौ मोनदों थ' जि हक अपोजिसनाबोथ' थाखागोन बेथ' थाखागोन थायै नङा थ' जोङो बेवहाय आं माने मेक्सिमाम भटखौ आं मोनगोन होननानै आसा खालामदों खारन दानि माखासे मानसिफोरा जेनोखि जेरैबायदि आसा खालामदोंमोन हमनानै ला डिभाइड आसाम 50-50 इभेन आंनो सिगनेटारि नंगौ बेखौ सोरबायाबो गाबोन अखानायै मेसेजखौ हरगोन आंनो बे नोंथाङानो सिगनेटारि मानो बिदि बुंखो खिन्थु आं दा एसे केन्डिडेट जानाय हिसाबै बयबो आसा थायो थ' बे हिसाबै बांसिन जौगानायखौ लुबैबावदों आरो मोनसे स्टेबल गभर्नमेन्ट दा जाहैबाय UPPL आ मोनसे खुनु रेजिस्टार आफाद नङा आरो सागानगिरि हिसाबै जोंहा बांसिन BPF आव दङ आरो बेखौ नायोब्ला डेम'क्रेसि मेजरिटियासो बांसिन फैयो नालाय दा बे हिसाबै जों साथाम दं आरो हरैहाय बिसोरो सानै बुंनो थाङोब्ला एबसु माने लरेन्स होदों एबसु 1 कइन बिसोर सासे मोनसेल' लागोन बिसोरखौ दा मोननै बे हिसाबै जोंहा मेजरिटि दं हिसाबै सम्पूर्ण जोंनि जेनाखि सेंग्राफोरनि आसा बा रायजो राजानि आसा बाय डेम'क्रेसि हिसाबै जोंनो दङ होननानै जों क्लेम खालामना लानो हायो दा बे हिसाबै बेवहाय आं देरहागोना रोखा मानोना मोनसे गोदान हप्स गोदान लिडार रायजो राजा लुबैदों आरो मोजां लिडारखौ लुबैदों जायहा जिनियास जायहा रियेल लिडार आरो जों माखासे मानसिफोरखौ आं बांद्राय बुंनो गोसो गैया अब्लाबो बेकग्राउन्डखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै बेखौ नायनानै रायजो राजाया सापर्ट खालामदों थ' जि हक जोंनि गेजेरावहाय देरसिन गोजोननाया मा रायजो राजाया जोंनि गेजेराव सान्थि फैबाय बे आरो बांसिन आदार कमिउनिटिसफोरा बे सान्थिखौनो मोजां मोनदों थ' सासे सान्थि सुक्तिकारि हिसाबै बिथांनोनो होथारनांगौ बिथांखौनो देरहाहोथारनांगौ होननानै दिनै माबा सिन्था खालामदों खारन दिनै बे एकर्डआ जानायनि मोनसे सिमांबो गैयामोन थ' बे हिसाबै जों रायजो राजानि आसाखौ सिन्था खालामनानै जों ओंखारबोबाय जों एकर्डबो खालामबाय दा जोंनि गेजेराव सान्थि फैबाय बे सान्थिखौ जेब्लायबो हमथानानै लाखिनो थाखाय रायजो राजाया आंनि समस्ति बेसिकेलि आंनि समस्तिखौ आं बुंगोन बेयो बांसिन मोजां मोनदों आरो बिथांनोनो होनांगौ बेबायदि सेक्रिफाइस खालामबाय हिसाबै बिथांनोनो होनांगौ होननानै बिसोरो मोनसे सानदों आरो BTC बा BTR आव बबे पार्टिया सरकार दागोनखौ आसा खालामो दा बेखौहाय जों नुखाबाय बयबो नुबाय इलेक्सन डिले टेक्टिक्सआनो जाहैबाय UPPL खौ सरकार दाहोनायनि मोनसे सिमांमोन दा बेखौ दाहोगौमानि गभर्नमेन्टआ फावसायबाय थादोंमोन जों बेखौ इनडाइरेक्टलि जों नुदों थ' बे हिसाबै BPF-आनो फैगोन BPF-आ दाबो स्ट्रं हल्ड दङ ओरैहाय अदालगुरि टु ओरैहाय क'क्राझार दाबो एकदम गोख्रों दङ सिङाव गोख्रोङैनो दं जेखि जाया मानो BPF सरकारानो फैफिनगोन जों सरकार लागोन बेयो 100% जों बेखौ बुंगोन दा नोंथांखौ आं बेखौनो जोबथि कुइसन होन्दोंमोन अब्लाबो सासे नोंथाङा सागानगिरि जानानै सासे सागानगिरिलाय बे समाव आं नोंथांमोननिफ्राय बुंनोसै लोगोसे नोंथाङा BPF-नि सासे बिजाथि दा फैबाय थानाय समाव नोंथांमोना सरकार दामारोब्ला BTR इमप्लिमेन्टेसननि सायाव खामानि मावगोन ना मावा BTR इमप्लिमेन्टेसन जेनाखि जों बुंबाय माखासे जेनेबा हमनानै ला बेवहाय माखासे पइन्ट्सफोरखौ जों रिभिउ होबाय बेनोथ' जेनेबा बेल'सो जोंनि थाखाय माखासे पेन्डिं बेनि अनगायैथ' बाद बाखियाथ' जों खालामजाथाव बेखौ नोजोर बोनानै जों निस्सय जोङो मावगोन जाय
रायजो राजानि थाखाय मोजां जागोन बेखौ नायनानै जों मावगोन जि खामानिया बा जि पइन्टसा जाथावथाव नङा बा सोलायजाथावथाव जों बेखौ अलरेडि हैखाबाय बेनो इनडाइरेक्टलि खामानि मावनायनि मोनसे प्रसेस बेखौ जों नुखाबाय निसय जोङो मावगोन आरो जों रिहेबिलिटेसननि खामानिखौ मावबाय थादों मार्टियार्सनि खामानिखौ मावदों जोंनो मोनसे गभर्नमेन्ट नांगौ गभर्नमेन्टनि हेफाजाबजोंसो जोङो गासै खामानिखौ जों मावफुंनो हायो स्टेबल गभर्नमेन्ट नांगौ दा बे समाव सिमा दानख'नाय आरो दाजाबनायनि खोथा फैदों दा बे समाव जोंहा सनितपुर बिश्वनाथ बिथांमोननिबो माखासे बे जिथु आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव बिथांमोननिबो गोबां बिहोमा दं मानोना मोनफ्रोमबो मिथिं दावथिं बबेबा सोमावसारनायाव बिथांमोनहाबो लोब लोब बाहागो लाफैदों जुदिहे बिटिआरआव हाबसनाब्ला सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबसनाब्ला बिनि सायाव नोंथांमोनहा कमिसनखौ एसे नारसिनगोन होननानै सानो नामा निश्चय जों बेखौ नारसिनगोन आरो खार'ना जों कमिसनाव जों गैया होननानै दाख्लैनो माबा मेम'रेन्डाम होखाबाय बा बेखौहाय रिभिउ खालामनांगौ जों डिमान्ड खालामदों जे बे कमिसनाव एनडिपि गैया खारन सनितपुर बिश्वनाथ बेफोरबायदिया गोबां सेक्रिफाइस खालामबाय जोंनि सोमावसारनायनि बेलायाव गोबां अबदान दङ बिसोरा दा बे हिसाबै जोङो बेखौ लुबैयो जेनेबा बिटिआरनि गेजेरजोंहाय जुदि बिसोरो हाबथारनांगौ जों बेखौ लुबैयो बेनिखायनो जोङो रिभिउ खालामदों जे बिथांमोना हाबनांगौ बे हाबनायखौ जों लुबैयो बिथांमोननि गिदिर अबदान दङ जों बेखौहाय मेम'रेन्डामबो हैखाबाय थ' निस्सय बिथांमोना बिटिआरआवहाय जुदि इनक्लुसन जायोब्ला जों जोबोद मोजां मोनगोन आरो बे कमिसनाव जों मेक्सिमाम डिमान्ड खालामनाया एनडिपि स्टेक हल्डार हिसाबै थानांगौमोन दा बेनिखायनो दा बे कमिसना मा जागोन गभर्नमेन्ट डिसिसन जागोन बेयो उनाव मा जागोन जाया ना गोदानै दाफिनो ना मायो बे सरकारनि खोथा जाहैसिगोन दा बे समाव नोंथांमोननि बर'नि साफ्रोमबो न'खरनि बर' फिसाफ्रानो नोंथांमोनजों मदद होबोदों बे समाव नोंथांनिफ्राय आं बेखौबो बुंथिजानो लुबैयो जायहा बिटिआरआव हाबनो क्राइटेरिया गैया बिथांमोनहा BKWAC आव हाबगोन बिनि सायाव नोंथाङा बरायनायजों लोगोसे बिथांमोननो गोजोननाय बावगोन नामा बे जायखिजाया मानो जेनेबा बिटिआरआव हाबथावैफोराथ' जाहैबाय BKWC आवहाय थांबाय बिथांमोनखौथ' जों जेनेबा आं बेक्तिगत हिसाबै जे मोजांखौनो जादों बा बिथांमोना मोजाङैनो जौगाथाय मोनदों आं बेखौहाय आसा खालामो थ' जेखिजाया मानो जौगाथाया बयनिबो नांगौ बिथांमोना जौगाथायखौ मोनगोन आं बेखौनो आसा खालामनाय थायो आरो फोजोबनायनि सिगां नोंथांनो खुलुमनाय जासिबाय मानोना नोंथांनि बेसेन गोसा समखौ नोंथांमोना बुरलुंबुथुर रादाब स्टुडिअ'आव फैनानै जोंनो दान्दिसे होनायनि थाखाय नोंथांखौ बुरलुंबुथुर टिम जानानै गोरबोजों साबायखर बावबाय गोजोन्थों